हामबाय बुबाग्रान पुला हामबाय मारो तामनि हिमाले बुबाग्रा न नासिबिनो अमाहाके बुट जे बुबाग्रानि जे विधानसभा केन्द्र बुबाग्रानि जे बुटार अजागाव बुबाग्रान पुला हामबाय मारो तामनि हिमाले बुबाग्रा नासिगिनो अमाहाके बुट जे रिउइ आं कपलाइंखा बुबाग्रा नासिगि बुट माने बागैनो ताइसे बुबाग्रानि जे बुटार बा आरो बेलाइखै बुटनि बेबदाने आं पास खालायखा अब बुबाग्रानि न हामजागै बुबाग्रा नासिगि न माहायके बुट खालायखा हिना आं खाखायो ताइ अमहायनि नुसंगो ताइ हामबायना नुसंगो जारा बुट दिनाय रंनो कर्मचारिनि बुट बकलायखा ताइ हेन्डिक्राफ्ट रंनो बुट बकलायखा बेलाइखै काहामको बुट खालायखा ताइ मानदायनि जारा बुटार्स रक बरनो पाइपले हामजाक मा ताइ चौबानि चिबाय याफारो अब आं जय माने बंनि न जय बंनि सुखी दुखी आं तंनाय बिपदे आपदे आं तंनाय सब समय बरगय आं तंनाय बुसुक बुट बाय कपलाइन थाथों आरो बुसुक बुट बाय कपलाइन मा 28000 टोटल बुट आं 28726 बुट मानखा 21649 नि बेवदाने आं पास खालायखा